गोरलैया आयै उन्दुनाया नै सिखारलाबायबाय उन्दुख्रेबजोब्बाय गोरलैया उन्दुजोब्बाय सक लाबोजोब्बाय रा बेयाव सक दंमोन गावहानो थांनानै लाजोब्बाय सिटिपिआव नाइट डिउटि 3थासो जाबाय दां टाइमा गारामा थसे जाजोब्बाय आंना गोरलैफोरखौ नायनांगौना उफाय गैया रुम मोनसेनि आरो रुम मोनसेनि आरो मोनसे दंबावो थांलिया रुम मोनसेयावबो मा रुम मोनसेनि रुम मोनथाम दं आरो सेंग्राफोरना जोंना उन्दुग्रा नै टेन्टआवसो बे जोंनि उन्दुग्रा आरो नैबे रुम मोनसे दङ रुम मोनसे नैबे मोनसेयानो सिख्लाफोर थादों बेखौ जों हाबनो मोननानै बेयाव हाबा जों ओमफ्राय नैबे रुम मोनसेनो सेंग्राफोरनिफ्राय नैबे मोनसे बेयाव हाबनांगासिनो आरोना जों ओरै 3था बाजि जाबाय नै सोरांनायसै उफाय गैया नेनांगौ जायो नै जोंना सेसखा लोगोफोरजों उन्दुबावदों बेयावबो जों उन्दुनो मोनबावाखै जों दा सोरांबासो उन्दुनो मोनसिगोन गैला जोंना टेन्टआवसो थाफैबाय ओरै जोबथ'बाय आरो नै टाइमा नायनि टाइमा नायनि 2:40 जाबाय आरोना सोरांबाय नैबे हौवाफोरनि नै ओमफ्राय नैबे हिन्जावफोरनि हौवा
जानानै दं आरो ओमफ्राय दा जोंनि टेन्टआव दंफैयो उन्दुनो जाखाला ओरै सासुदों गेटआबो नै टर्चआबो BMW नि गेट खाथियावनो जों नेग्राफ्रा जालिखा बना माने माबायदि लाबोनानै जोंना लाइटनिफ्रायसो लाबोनांदों आसोलफ्रा उन्दुनायखौ नायनो मा रोखोमनि नुदों जोंना नायदो मा रोखोमै नुदों फाग्लासो जागोन साब्रै साबा नुजायो आरो टेन्टआ आंना नै सालथेया टेनसन जादों टेनसन जादोंलै सालथेया टेनसन जादों बिसोरो टेनसन नैबे सालथेया फाग्लासो जागोन मुसारिखौनो बस'बाय सेनाखौनो आंनिखौ फाग्ला गोजासो मानसिफ्रानो गैलालै मिसा सोरांबासो उन्दुसिगोन जों दा उफाय गैयाना दाउला गिसिबाय बिफां सायायाव दङ आरोना जों बारा बिफां सायाव गैया एसे बिफां सायानो आरो बिफां साया लौरा साया नोंसोरल' उन्दु जेबो गोनांथि गैया उन्दु जों गाबोन सानाव जों उन्दुसिगोन आरो जारलासो नेबाय थादों जोंना मोदोमनाय बिबार गारामालाय जाखाला आंना थरसेब जाजोब्बाय बामोनगाव स्कुलाव नुदों आरोना टेप थाब होनबाय थायो गैया सोरां जासे नेनांसिगोन जों उफाय गैया दिनैहाय गुजुनो माने गारामाया आंना जाला रायलायनो जाला माबायदि खोनाखोथाय आंलासो जाला जालिखा जारां जारां मानसिफ्रा गर'फुलायनाय जोंना गैया नै सोरांसिगोन 3:30 गैखाला सोरांबाय दाउलाया अगेरेबाव गाबबाय जोंना नेबाय थानांदों नै दाउलाफ्रा सिखारबाय सिखार जादों ओमफ्राय टर्चआनो जोंला नै गैला चार्ज गैला बेटारि गैला साननैसो लायगोनो बेटारियानो फुल नङामोन आंबो बिसिना नांगौसै होनबाय आंनाबो सेसखा नै बायदि जागोन नैबाव नायनो साथो जालायबाय नै मावबाय मबाइला थैबाय नै साथो जाबाय सारिथा उन्दुनो ओंखारनाय जाला आंना मेगना सारिथा जाबाय ओमफ्राय लोगोफ्रा उन्दुगासिनो उन्दुनायसो जागासिनो ओमफ्राय उन्दुनो ओंखारलाङो उफाय गैया बायह्रायावनो थाबाय था जाबा बायदि रांबाबो जाखाला नोंसोरल' गैलालै जोंना मिसासो
उन्दुनो मोननायला जों सोरांबाय जादो जाखाबाय माथो होनो 6 मिनिट 7 मिनिटल'सै गैला सोरांबाय गाइस सोरांबाय गैला गारामाया रायज्लायनो रोंला आं साजोब्बाय गारामायानो